Today बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों एसे मैयाथ' मोनसे बेस्थ'नि थाखाय आं भिडिअ होनो हायाखिसै माने बाथ्राया जाहैबाय मा स' सिरियास बे भिडिअआ जाहैबाय मा पाब्लिक सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय नङा बे भिडिअआ जाहैबाय मा पलिटिकेल लिडारफोरनि थाखाय एबा जायफोरनाखि दैदेनगिरि जादों बिथांमोना जाहैबाय माने डिस्ट्रिक्ट लेभेलाव जाय मावदों ब्लक लेभेलाव जाय मावदों प्राइमारि लेभेलाव जाय मावदों बिथां दैदेनगिरिफोरनि थाखायसो नैबे भिडिअआ आरो मोनफ्रोमबो पलिटिकेल हान्जानिनो बावहाय सोरबा पलिटिकेल हान्जाखौ मेनसन खालामनानै बुंनाय बाथ्रा नङा दा एक्सुअलि नोंथांमोना सिन्था खालामना नायबानो जाबाय दिनै पलिटिकेलाव नोंथाङा मानो थादों आरो पलिटिकेल हान्जायाव अबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव नोंथाङादि थादों दिनै खामानि मावनो थादों अब्ला नोंथांनि पार्टियाव थानानै कन्ट्रिबिउसन होनो नागिरनाय समाज सिबिनो नागिरनाय बेयावहाय जे नोंथांखौ समाज सिबिनायनि अनगायै गुबुन मोनसे समाज सिबिनायनि अल्टारनेटिभ गुबुन मोनसे आलदा मोनसे लामा एबा दान्दायावसो नोंथांखौ नुनो मोनो बेनि जाहोना मा आं मोनसे कुइसन खालामनो लुबैदों आरोखि ना जोङो दा नोंसोरनो दिनै गामिफ्राव हाबनानै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बुरखाय बुरसि खालामनानै माने दस्रा माने खोमसि लामाजों दैदेनलांनो नागिरो नोंसोरनो गावनो खुनु मोनसे थिग नङा आरो नोंनो गावखौनो बुरखायना लानो हायाखै नोंनो गाव माबायदि जानांगौ गावनि सानस्रिफ्रा माबायदि जानांगौ गावनि आखुथायफ्रा माबायदि जानांगौ गावनो थिग नङा अब्ला नों बेलेगखौ नों बोरै बुजायनो नागिरदों सरासनस्राखौ नों बोरै बुजायनायदों दिनै नोंनो ओरै बारहां हरै बारहां जागासिनो दङ नङा होमबा दिनै बेयाव बारबाय मास मोननै थाबाय फिनज्रा बोरै बारफिनलायबाय बैयाव थांबाय नोङो मास मोननै थाबाय बा मास मोनथाम थाबाय बैयाव बैनि पार्टि जानानै खामानि मावलायबाय आरो दिनै फिनज्रा बारफिननानै मोनसे पार्टियाव थानानै आरो बिनि पार्टि मावलाय नोंनि खोथाखौ सोर लागोन नोंनो नाव बाग्रा जानानै जेन'बा पार्टियाव ओरैबालाय जाबाय थाबाय अब्ला नोंनि दाननायाथ' नैबेसोना नोंथ' फैसानि थाखायसो बारदों नङा होमबा फैसा थाखायसो नों खामानि मावनो थाखाय बारदों अब्ला नोङो दिनै सरासनस्रा रायजो राजाफोरखौ नों मानो बुजायनो ओंखारदों नोंनावथ' लिडारनि जयग'था गैयाना लिडारनि गुनानो नोंनाव गैला मालाय जाय लिडारफोर दङ बिथांमोना दङ दासिमबो दङ एखे पार्टियावनो दङ हाराबाबो मुराबाबो गजबाबो बेखौनो बोजबनानै दं आरो बेयावनो थानाय दङ आरो बेयाव थानानैनो समाजखौ सिबिनो हागोन होननानै गावखौ फोथायनानै बे मोनसे हान्जायावनो दंगासिनो दङ स' बिसोरसो वेल एन्ड गुड जों बिसोरखौ जों सिलेक्ट खालामनांगोन जों सनमान होनांगोन जायखि पार्टियाव थायाथों मानोना बिथांमोना मोनसे पार्टियावनो स्रि स्थाय थानानै थैब्लाबो थांब्लाबो जों बावनो थागोन आरो बावनो थानानै जोङो जोंनि सुबुंफोरखौ साधारन रायजोफोरखौ जों सिबिगोन होननानै बिथांमोना दिनै ओंखारदों बेफोरसो जानांगौ मानसिफ्रा बिदिसो जानांगौ मानसिनि गुना बिथांमोना गावखौ फोथायदों गावनि सायाव बिसास दङ आरो रायजो राजाफोरनोबो बिथांमोना बिसास होदों जोङो जुदि सरकाराव फैयोब्ला जोङो जुदि सरकार दाफिननो हायोब्ला जोङो नोंसोरजोंनो दङ आरो नोंसोरखौनो जों सिबिगोन होननानै बिथांमोनहा दिनै थादों बेफोरखौसो जों सनमान होनांगोन नाथाय जोंनि गेजेराव दिनै साफा समान लादो राजनितिकआव जयनिं जाग्राफ्रा जाखायो बे साधारन सरासनस्रा पाब्लिकफ्रा जयेन जाखायो बेखौ जानो हो आरो जों बेखौ बादाबो होनाङा जायफोर जेरावखि जयनिं जायाथों मानो जाथों नाथाय जोंनि सरासनस्रा रायजो राजाफोरखौ अबेबा मोनसे गोथे लामाजों लांनानै दैदेनलांनानै जों बिसोरखौ खोमसि हाखराव जों बेखौ फबसिनना दोनहैनाङा बैसोरबायदि दैदेनगिरिखौ बुंना जाय दैदेनगिरिफ्रा दिनै मोनसे पार्टियाव थाबाय खामानि मावफुदलाबायबाय आरो दिनै जालदा बे पार्टिखौ बोराबनानै गुबुन पार्टियाव आखाइ हमहैलायबाय ओमफ्राय गुबुन पार्टियाव थानानै दा उल्था खोथा बुंसैलाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना बयबो सरासनस्रा रायजो राजाबा मिथियै जानांगौ नङा होमबा नोंथांमोन नाय सासे दैदेनगिरिया मोनसे पार्टियाव थानानै जेब्लानाखि गुबुन मोनसे पार्टियाव बारफिनगोन ओरैबायदि दसेनो बाथ्रा बुंनो रोङोना बाह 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 ओरैबायदि गाव जे पार्टिनिफ्राय फैदोंमोन बेखौ डेन्जार माबा मोनसे दालिक थांहोनो हाखायो आसरित मोनो आङो मानसिफोरखौ दा गावनि स्थिर मोनसे गैला गावनि जयग'थाखौ नागारलांनोसै गावनि सासे जयग'था लिडारनि गुन थानांगौ गावनि गुन लिडार जानायनि माखासे जयग'था दङमोन बेखौनो गासिबो जोगारलांनोसै बिथांनि दान्दाया फैसा बिदानो फैसा नांगौ जेबो नाङा फैसानि मुङाव खायसे दैदेनगिरिफ्रा बिदिनो समाजखौ सिबिफ्लायो
फैसानि मुङाव खायसे मानसिफ्रा समाजखौ दैदेनगिरिफोरखौ माने सिबिफ्लायो बिदिनो फैसा बुरजा मोननांगौ फैसा मोननांगौ गावनि न'खरखौ सोलिनांगौ लोंनांगौ जानांगौ बे गासिबो दैदेनगिरिफ्रा नङा थारमाने बै साफा सानै दैदेनगिरिफोरखौ होनना बुंनां आरो बै साफा सानै दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै पार्टिखौ बिराद गिदिर मोनसे ब्लेम होयो बरनाम होयो ना पार्टिया बेयावसो ना बरनाम मोनो ना माथो बरनाम मोनो दा बे आरो बाथ्राया दा बेनिखायनो जोंबो बुजिनांगोन सरासनस्रा माने रायजो राजाफ्राबो बुजिनांगोन बे दैदेनगिरिया बबे समाव बबे पार्टियाव दंमोन दिनै मानो फैफ्लादों थाथायोना थाथाया गाबोन समफोर आरो माबा मोनसे मोनैयाव दुखुजों आरो बेनिफ्राय आरो बे फिनजा बारफिनलायगोन नङा होमबा बे बारग्रा मानसिया बिदिनोखा ओरै बारलाय दुखु मोनफ्लांनानै आरो बारनोसैब्रा फैसा जाखांखाबाय नालाय फैसा मोनखांनोसै नालाय जानाय जानोसै नालाय ओमफ्रायनो बेयो मा दुखु मोनफ्लांनानै आरो बे हानद्रेद फिउ बारफिनसै दसेयावहाय बिदिनो जोब दा बिराद मोनसे जोंनि गेजेराव बे मोनसे ट्रेन्ड सोलिबाय थायो राजनिति फैयोब्ला दा बेनिखायनो जों बुजिनांगोन स्पेसियेलि जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन आरो दैदेनगिरिफ्राबो था लानांगोन आरो बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौहाय जोङो मोजां मोनसे पर्टफलियावबो होनो नाङा बिसोरखौ नङाबा पार्टियानो डेन्जार जागोन बिफोराव गोलैगोन सानसे ओरैबायदि मानसि थारमाने पार्टियाव थागोन माबा मोनसे लागोन गावस्रानाय लाबोगोन माने बिभाजन लानानै फैगोन हो अब्ला मा जागोन थ' बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जोङो बुंथा खालामनो नाङा नोंथाङा नोंनो जुदि गावनो बुंथाखा गावनो जुदि मोनहासोखाया वेल नन नङा नोंनो हो गावनो दिनैसिमबो गावखौ फोथायनो हायाखै जे आं बबे पार्टियाव थानांगौ आरो आं बबे पार्टियाव थानानै समाजखौ सिबिनो हागोन दा नोङो समाजखौ सिबिनायनि नोंहा खुनु मोनसे माबा लामा लायाब्लानो दिनै नोङो गावनि देरनाय नों गावनियाव पकेटाव हाबनायखौसो नोङो दिनै आन्दाज खालामबाय थायोब्ला मा जागोन अके नंगौ नैबेबो थिग जे नोङो दिनै पार्टियाव थायोबा नोङो ओंखारनो थांनो थाखाय नों गावनि सिपिनि पकेटखौ गारनानै नोङो पार्टि सालायनो हाया बेबो मोजां बाथ्रा बे नंगौ नोङो बोरै सोरबा सासे माने माबा जानायावहाय नों गावनि सिपिनि फैसायाव बोरै गारबाय थानाय नों गुबुनखौ बोरै फेदेरलाबायनो बेथ' जाथावना नङा जाय मानसिया देरनो नागिरदों जाय मानसिया लावनानैथ' बियो फैसा गारनांगोन अब्लासो बे जागोन बे मोनसे बाथ्रा बेबो नंगौ दा बिनिखायनो जों बुजिलायनांगौ खिन्थु बिदि होननानै जोंना खायसे माने दैदेनगिरिफ्रा माने फिसा मोनसे माबा मोनैयाव बोराबनानै दिनै गुबुन मोनसे राजखान्थि हान्जाखौ मदद होनोसैलाय मास मोनब्रै मास मोनबा खामानि मावनोसै जलदब बाहायबो माबा मोनसे दाय जाफ्लानानै फिनजा गुबुन मोनसे हान्जायाव फैनोसैलाय आरो गावखौ लिडारगिरि दैदेनगिरि सिनायथि होनो नाजानोसैलाय बिदि नङा नों गावखौ थारला गावखौनो लिडार खालामनो सेस्था खालाम स्थायि मोनसे पार्टियाव थानानै बे पार्टिनि हान्जानि गेजेरजों नोंनि जैगथाखौ नों दांग्रोम नोंनि अजनखौ नों दांग्रोम आरो नों बे पार्टियाव थानानै लासै नोंबो सानसे केन्डिडेट जानायनि सिमांखौ ला दिनै नोङो गाहाय लेभेलाव दङब्ला नोङो प्राइमारि लेभेलाव थाबायानो जाबाय नों ब्लक लेभेलाव थांनो नाजानांगोन ना बुस्थुआ ब्लक लेभेलाव थांनो नाजानांगोन ओरै डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांनो नाजानांगोन सेन्ट्रेल लेभेलाव थानानै खामानि मावनो नाजानांगोन आरो बेखौसो दानांगौ नों गावसो खालामनांगोन ना नोंनि साननाय नोंनि मोनदांनाय नोंनि स्पिच पावार नोंनि अल्टारनेटिभ बुजिनो हानाय माखासे टेलेन्टखौ सोर दिन्थिनांगोन नों गावसो दिन्थिनांगोन ना नोङो पार्टियाव थानानै फिसायानो जाथों गिदिर पपुलारानो जाथों मानो नोङो मावनानै नों दिन्थि नोङो गावखौ सिनायथि हो समाजाव अब्लानोथ' नोंखौ साथि जायगा मोनगोन ना स' बेनिखायनो रायजो राजा साधारन रायजो राजाफ्रा बुजिनांगोन बेफोरबायदि लिडारफ्रा नोंथांमोननि गामियाव थानाय नोंथांमोनखौ बुरखायनो नाजायो नामा बेखौ नोजोर हो आरोखि आरो जायगायावनो दालि गोथां हो लाजि फोनांनो हायो नोंसोरो बे आरोना जोंखौ मानो बुजायनो फैदो नङा होमबा नोंसोरनो दिनै थांनो फैया जानानै दङ जोंखौ मा बुंनो बेखौ नोंसोर रिप्लाय होफिननो हायो रायजो राजाफ्रा बे आरो थेंक इउ